Hai guys, good morning nongla dah. Good afternoon aja bay. Ero, ero, mana sih? Welcome back to my YouTube channel. This is your host, Okay Hars. So nonton ko borai bina thapai angni channel. So dayo, ang Kokrajharaw dong. Kokrajharaw, mane ang Bodoland University of admission labai nalai. PG first sem. Master खालामगासिनो दायो ओमफ्राय क'क्राझाराव बेरायगासिनो बेयो आंनि लोगो नलबारिनि पार्थ प्रतिम बैसो बेनि मुङा ओमफ्राय दा क'क्राझाराव जोंनि रुमनिफ्राय एसे बाहेरायाव बेरायफैदोंमोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाथा आं भिडिअ होयो बहुत गोबाव जाबाय स' बेनो क'क्राझार देबरगाव होननाय दं देबरगाव बेक साइड देखायबाय आङो थिं फोथार दुब्लि बैयाव माबा फार्म दं अमा फार्म दं माइ हांजोब्बाय बेयावबो ओमफ्राय बेबो भिडिअ बानायगासिनो ओइ पार्थ केनेকুৱা লাগিছে তোমাক বহুত ধুনীয়া লাগিছে কোকৰাঝাৰত আহি কেনেকুৱা লাগিছে বহুত ধুনীয়া লাগিছে কোকৰাঝাৰত পঢ়ি কেনেকুৱা লাগিছে বহুত ভাল লাগিছে আৰু মানুহবিলাক কেনেকুৱা ইয়াৰ মানুহবোৰ বহুত ভাল সহজ সৰল বহুত ভাল মানুহ তুমি ডাঙৰ হৈ কি হ'বা মই ডাঙৰ হৈ কি হ'ম মই এতিয়াতো ক'ব নোৱাৰিম তোমালোকক পিছত जी हो देखा जाबो इसको देखो ये मतलब फिजिक्स वाला है ना वो फिजिक्स वाला क्या बोलता नाम क्या था इस सेम लगता है ना इसका अलग पंडे परी परी सुली ब्लैक सब किबा हो गइसे अलग पंडे फ्रेश हवा नो ओनली ऑक्सीजन नो कार्बन डाइऑक्साइड नो एक्सकलरेंट no present oh so guys जों फैयै बेलेग मोनसे लामा मोनफैबाय हायो बे लामाजों बारस'नो हायो हाइवे मोनो ओमफ्राय बै नै पाहार हाजो माने पिस आरोना बिथिं जायगाफोरा शान्ति माने गारि बांद्राय गैया पलिउसनबो बांद्राय गैया लामाफोरा क्लिन धुला बिरा हाद्रि जाया गुवार फोथार वाव नाइस लुकिं भेरि नाइस भेरि गुड ओमफ्राय बेयाव जिरायनाय जायगा दं मोनसे ओरै जायगाफोराव बेलासियाव फैनानै मोना फैनानै लोगोफोरजों बेरायनो बहुत मोजां जायो नाथाय जोंनिफ्राय एसे गोजान जायो नालाय ओंखायनो जों फैया बेफोरथिं आं दिनैसो फार्स्ट फैफेरदों लामाया बहुत मोजां सिदा गाइस सोर क'क्राझारनिफ्राय आंखौ नायदों कमेन्ट खालाम ओमफ्राय हायोबा भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम गाइस 1K जाथारसिगोन 1K जायाखै दाबो 5 बोसोर जाबाय 5 इयार्स जाबाय आंनि चेनेला गाइस प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना हो एबारथ' मोर चेनेलखौ साबस्क्राइब কৰা নাই তই মই কৰিছোঁ আপোনালোকে কৰিব সকলোৱে সাবস্ক্ৰাইব কৰিব লাইক কৰিব আৰু ইয়াক পুৰা মৰম কৰিব আৰু এই চাই থাকিব এই ভিডিঅ'বোৰ মোৰ কি এটা বস্তু ওলাইছিল নাই এটা গান ওলাইছিল নাই ই বহুত ফেমাছ বড়ো এক্টৰ বহুত ধুনীয়া ডেন্স কৰে your ভিডিঅ'বোৰ চাব your ৰিলছবোৰ চাব নাম কি আছিল মোৰ নাম কি আছিল হৰ্ষ নহয় ভিডিঅ'ৰ নাম চিৰি মনবাই কেনেকুৱা লাগিছে তোমাৰ এই বহুত ধুনীয়া লাগিছে তোমাৰ এক্টিং খুব ধুনীয়া হয়নে यस गाइस ये बहुत अच्छा एक्टिंग करता है इसका वीडियो देख लेना एंड इसको चैनल को सब्सक्राइब करना लाइक करना एंड इसका जितना हो सके इतना ग्रोथ करो इसको सो गाइस नोंथांमोना आंनि मिउजिक भिडिअखौ नुदों नुवाखै एसे कमेन्ट खालाम आरो नुवाखैबा आङो लिंक होना दोनगोन सिङाव सिरि मोनबाय होननानै आङो इउटुब भिडिअ बानाया गोबाव जाबाय बाट आं गोमाद्रायना थायाखैमोन आरोना आंनि एसे पार्सनेल रिजन दंमोन पार्सनेल प्रब्लेम दंमोन न'आव एसे प्रब्लेम दंमोन ओमफ्राय आं गेजेराव बे इयाराव मोननै मिउजिक भिडिअ शुट खालामदों ओमफ्राय मोनथाम मोनब्रै बिदिनो खामानिबो मावदों आरोना बेलेग लोगोनिबो मोननैयाव जास्ट आं मेन केरेक्टार हिसाबै खामानि मावदोंमोन सिरि मोनबाय
मोनसे बे दासो रिसेन्टलि ओंखारनाय भिडिअनि मुङा थ' नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय मारै मोनो ओमफ्राय बेनो क'क्राझाराव 2 बोसोरनि थाखाय फैदों मा जायो नायसै फरायनानै थांसै स' गाइस नायलांबाय था भिडिअखौ जों बैसिम थांबावगोन आरो एसे बैसिम थांबावगोन ओमफ्राय थांनानै बिथिं ओंखारलांसै अके गाइस जोङो बैयाव एसे फट' लाबाय ओमफ्राय जों बिथिं बेसेबां गोजान थांनो हायो एसे थांबावनोसै बारा थांबाय थाला ओंखाम जाहैनोसै बेनाव थांनानै ला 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 जोंना एग्जाम जासिगोन गाइस डिसेम्बरनि 10 तारिखआव एग्जाम जासिगोन आङो हायोबा भिडिअखौ एसे रेगुलारलि बानायनो ट्राइ खालामगोन सम मोना ओमफ्राय आङो वाव बरिया मोनसे बुस्थु नुदों नै हालिगना मा होनो बेखौ हादि दग्ला ना मा खाथियाव गिदिर बहुत गिदिर खाथियाव थांनानै नायनो एसे ट्राइ खालामसै बरियालै जायगाफोरा जोंनि जायगायावबो उदालगुरियावबो बिदिनो दङ बाट एसेबांबो एसे फिल फैद्राया आरो एसे बिथिं गोदान जायगा नालाय एसे फिल फैदों आरो ना हादि दग्ला पास में जाके देखेगा रे अभी बिरबायलै गयला फैफिनगोन बे बाबाय बहाबा बासिगोन फैफिनगोन है बाददेव थांसै नायला बिराद बार बारदोंलै गाइस आरो साना नै पुरा आंनि सिदा मेगनाव गोलैखादों बहुत मोजां बार बारदों वाव नायनो हालायाखै मेगना गेवला ना बथ' मा खबर मा खबर ভাল माने কি খবৰ माने मा खबर ভাল খবৰ बर' होनब्रा हा बर' होन मा खबर बर'त ক'ব লাগে मोजां बुलि क मोजां मा खबर मोजां ओंखाम जाबाय मुखान जाबाय ओंखाम जाबायना जायाखै ओंखाम जाबाय मादों जाखो माजों जाखो नोङो ओंखामखौ कियारि भात खालि आं ओंखाम जाबाय ठीक আছে कियारि भात खालि आं ओंखाम जाबाय नों ओंखाम जाबाय मिथिदों आं नों माजों ओंखाम जाखो माजों ओंखामाव मा दंमोन ओंखाम मा ओंखाम मा खालामदों आं ब्लग बानायदों नों बानायाखै आं ओंख्रि माने सब्जी ना ओंख्रि जाबाय कि ओंख्रि दालि सब्जी नङा स' गाइस बेनो क'क्राझारनि भिडिअ ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट टाइम मोजां भिडिअ लाबोलायगोन जास्ट बे सिम्पोल ब्लगमोन आं ओरैनो ब्लग होयैखाय हगारबाय आरो दिनै मोनसे गुसुं मोनसे ब्लग भिडिअ स' नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम स' बाय नेक्स्ट टाइम नेक्स्ट मोजां भिडिअ लाबोगासिनो गाइस बाय